नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल इन्ट्र भिडिअनि क्लिप्सआव नायनानै हमनो हाबाय जानांगौ, मानोना दिनैनि आपडेटआ मा जागोन। नैबे फैलाव दुब्लिनिफ्राय नोंथांमोननो आङो 2025 मायथाइनि 2025 मायथाइनि बिटिआर इलेक्शननि मोनसे फिसा आपडेट लानानै फैदों। मानोना बिपिएफ सरकारा 2025 मायथाइयाव पावाराव फैयोब्ला एडुकेशन सेक्टर, एग्रिकालचार सेक्टर आरो स्पेसियेलि लाइमोनफोरनि थाखाय माबायदि प्रायरिटि होनानै खामानि मावगोन, नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुल डिटेल्स बाथ्राखौ बुजिनो हागोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन। BPN long live! BPN long live! BPN long live! Hagrama mahilary long live! Hagrama mahilary long live! BPN long live! BPN long live! Hagrama mahilary long live! जायखिजाया जोंहा डेलिगेट सेसन दङ दा। बे डेलिगेट सेसनाव जोङो गोबां बिटिसि रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन। बिखेखयै बिटिसिआव जिहेतु गोबां जाति जनगोष्ठी दङ, गोबां जाति जनगोष्ठीनि जिब्लाक जातीय समस्या एब्लाक बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायरिटि होगोन। बिनि बादैबो जोङो एडुकेशन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन, बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायरिटि होनानै जोङो सावरायगोन दिनै। आरो जोंहा मैया पिएमबि आरो सिडब्लिउसिआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ, बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन। मथथे 2025नि जिथु इलेक्सन जानो गोनां बिटिसि इलेक्सन, बेवहाय जोङो बोरै बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामनो हायो, बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन। मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव इउपिपिएलआबो हारसिं गेलेगोन होन्दों, बिजेपिआबो हारसिं गेलेगोन होन्दों, कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होन्दों। ओंखायनो जोंबो बिपिएफआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि बिपिएफआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। सार, आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय बे टिकेट बिनायनि जिथु थारिख, बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना। आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्सन जागोन होननानै जों मिथिगौ। मथथे समा बारा गैला, बिपिएफ हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया। दिनैनि दिनाव गोबां दैदेनगिरिफ्रा गुगागासिनो सार, नोंथांनिफ्राय जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै। बे गुगानानै थांदोंबाबो बे फैफिनदोंसो। लोमजादों खोमा, देहा गाज्रि जादों जानो हागौ, लोमजादोंबो जानो हागौ, बा माबा मोनसे जादों। मथथे खाम्फाया दङ जोंनि पार्टियाव। दे।